आधा घन्टानि सिगां जोंनो साका जेनार आरो कोनो रेली बो खायमांला मिटिं बो खालायमांला सामने बखाक्ति अमहाय पुलिस प्रशासन हयते आरो उसी थानानि उसी उदयन देव बर्मा ओ चम्पाहरनि बो साहका जार दरनो एसपीओ केम्प गाबोनि बागैनो जों दिनै अरनि प्रोग्राम न जों बरननि गवै जों सन्मान जानोगै जों केन्सेल खालाया ति कुनु जुंजाल खालाजाखै जों खा खालायो जे ताबक बुबागरानि तैफांबाय तिप्रा मथा तिप्रा हास्तिनि लुकुरक जेबाबेके सिसावै फायका एवं बुबागरा जे तिप्रा सारंना मोथांनाय हिनि जे खरांथि सावै थानसानि जे खरांथि सावै तिप्रा हास्तेव ताबक सारा तिप्रानो जे कलैरि बुसारिखा बेबोनो थोंखोरों रक आबोनो किरिजागै दंगो गांखा खालायो तिनि बेहला बारिवो तिनि अ केन्सेल खालायमानि सिन मिटिं न अरबो राजनैतिक कैसा कन्सपिरेसि दंमानो एवं बरक निजे सरासरि नुकजायावै म पुलिस नि माध्यमे जेहेतु बरक क्षमता दंगो प्रशासन नि माध्यमे खाय बरक मनो कन्सपिरेसि खालायसिन अ मिटिं न तिनि केन्सेल खालायखाना हने जों खा खालायो तामनि हिनबा सारा त्रिपुरा राज्य जत जागा न जत मथा न जुदि खालाय दंमानो हंगा काला बारिवो त्रिपुरा मथा एकटा नन पलिटिकल अर्गानाइजेशन जों रवीन्द्रनाथ नि मांथं माकान्त बुसकांगो कायमेन अमनो तुई रेली खायनानि बा तिनि खताङै बादां खाबा जों तो अरो राजनैतिक बुट सानानि बागै तिनि रेली खालायगला खामु तामनि बादा तिनि अ बेहला बारिगले तामनि बादांखा अयनो थानावनो कोनो बादा खालाया अयनो अंकवनो डिस्ट्रिक्टनो कोनो बादा खालाया ओय तिनि अ खवाय बेहला बारि आमसायो विशेष करे चम्पावरनि आमसायो ताङै बादा खालायजाखा अबनो जों वानसुगै नायखा जे अमनो उकलगो हुइजागै एक राजनैतिक कन्सपिरेसि दंगो अम बिलाइनो साया थिनांगो बरक ब राजनीति जुदि खालाय तंखाय बरक ब सालसा अमनि किफिलि यागुल मानै मानो तामनि हिनबा अम कालचारनो जों बन्द खालायनानै नांगौ कारण भारतनि संविधाननि एक रायदातै जों जेकुनु बरकनो थानि सिनि ककपिरनानि सिनि राइट्स दंगो आबो सिनि संविधानिक अधिकार ओंखाय सिनि अ सांबादिनिक जे अधिकारनो जारा कासुनाय बरक संविधाननि बिरुद्धि आबोनि बागैनो जों नायो जों मनो ब्लाइके सेलेंका तिनि जेसिन प्रोग्रामनो केन्सेल खालायरिमानि एवं जों खा खालायो प्रशासन जतनि बागैनो खानांमानि क तिप्रा मथा सिनि आश्रामबारि केन्द्रनि एवं बेहला बारिवो जों तिनि कैसा सिनि ब्लक कमिटिनि मिटिं ताइ ब्लक कमिटि तिनि संनानि जों तंमानि एकाय खातुम खाजाखाय ब्लक कमिटिनि परे जों ओ रवीन्द्रनाथ नि मांथं उमाकान्त एकाडेमि बुसकांगो जे कायजांमानि आबोनो प्रोटेस्टेसन कैसे रेली खालायनायनि बागै जों अरो तिनि जत प्रिपारेसन खायका आबोनो परे बसों कैसा बाजार सभा खायनायनि हिनै सिगां बायरानो पुलिसनो जों पारमिशन सानै कक ब्लायरि माने किन्तु पुलिसनो कक ब्लायरि फानो बरक कक ब्लाय नारगलिया बरक साइरो हका जे नर खायदि जत जागाने खालायजागै दंगो गाय गुनगुल सिमिता खायदि हिनै एकाय जों अब तिबंनि कक मानैनो जे अरो तिनि बाजाराव जों कैसा बाजार सभा ताइ रेली खालायनायनि बागै जेता सारा त्रिपुरा राज्य ताबो खालायजागै दंगो एगमते हायकेनो अरबो जत गभर्नमेन्टनि जेता रायदा दंमानो मानिवै जों अरो तिनि खालायनायनि बागै जों तिनो कुथुम लायमानि गोबांनो बरनो कुथुमका गाय ताबुक समान खायै प्रशासन इंको मकलिना नुंथुन केबनो नायो केबनो इंको खिखलायो अमति खालाया खायकेनो सामान होना खा खालायो पाइथकते कक्सुम जेता अमहाय जे ताबुक program canceling thangka ba omohai norok ta buskango bo hai rok appreciation ni norok wansugi tong tabu जों buskango to जों खायनाय जों एसपी नि थानि थानाय बा कुसुगो बो जों सानानि चेष्टा नाय जों अरो पुलिस प्रशासन अरो जे एसडीपी नो जों फोन खायका एसडीपी नि फोन बन्द मानखा त प्रथमकाय कलुंखा रिसीव खालिया तारपरे काय बन्द खायलाय जाका तारपरे एंगेज मानखा गाय कोनंगो खालिया इंगा काय जों साइतखा जों सानानि नायमानिखा मसे जे जों अरो कोनो गन्डगोल खालाया जों निजेनो अमनि दायित्व नावैनो जों अरंगो खायनाय ताबसो पर्यन्त चिनि तिप्रा मथा बिभिन्न जागा रेली जे खालाय दंमानि ताबसो पर्यन्त एमन कोनो जागा करे जेता रंगो लायमानि काय मियाबो त गोलागाति व जों हाति कतल खायथाय आरबो त कोनो गन्डगोल करे कोनो जागा कोनो बादाकले पुलिस प्रशासन न होते आरो मिया प्रोटेक्शन वरिखा हेंगा काय तिनि अ चाम्पा हावर थानानि अदिनो जुदि खालायनानि थांना क्षेत्रआव काय ताङै मोसे काय केबें मुङा सायखाबा अमनि उकलगो राजनैतिक कन्सपिरेसि एकदम स्राय स्राय दंगो जोंनि मकलक लायखा